आनारस फिथाइ ना नोंथ' जानो रोङा दा रोङोब्रा रोङो आयु माथो गोराथार बुस्थुआबो मेगन दंलायो खेला आयु मा मोस्रोम गोजाखालाय फानलु संख्रि दै आनारस सोरबा खुदै गना दे आजा खुदै गबाय नामा खुदै गनाय गैया दो बासथाबला जोबदोंसो आइया मासि मोस्रोम थेफायालाय सोनासो लाबोदों नङासै मोस्रोमखौ बाल्थिङाव दै लानांगौ बाल्थिङाव लादो थां दै जाम्बा जाया खनथ्रमलाय नेरानोसैलाय नोंगो मोदोमलायदों माथो नों लायद' उरलालानो हाथाय मानजिलायना दंनै हाथाया सानजु लायदो आजा सुनि खनथ्रमखौलाय होब्रा आलायालै ओइ सिखिरि बैखौ थां बाबा गायगोन मालाय खर'आ अबे बै आनारस खर'आ लांदो थांनो थांनि जाखांबाय थां ओइ थां थांनाया थांहांबाय मानो रायलाय नोंखौ मानो न'आव बेखौ माबा हा रोगानानै हा बे बाल्थिं दैखौ गारनानै बाल्थिं गिदिरखौ खावना लाबो आनारसखौ रायज्लायबाय ओमफ्राय खानायनि हा खानायनि रायज्लायबाय आंलाय जुमा फानगौनो मोनजोब्बाय बिदि थिफा थिफि ओंखारदों गाबोन थाइसेयानो जाफैनो नागिरदों मबाइल लानानै फानहरखो नामाखौ फानहरदों वा फानहराबा जायो ओरैनोसो बिना लायनो नोंनिसा नों ओरैनो बिदिनो बै जुमाय लोंफैदोंमोन ना जुमायनि फैसाखौ दानगोन होनना बुङो आइ सालि आंखौ रायलायो सेन्टाया बिदि होनना होदोंमोन बिनानावखौ ओमफ्राय बिमाया बिदि होना होननाङा ओरैनो लायदों ओरैनो सेन्टार बियो नोगोद खस्थ' लिरबायलां एरख'दो मेगनखौ बिदिखौ ओइ फैखायो मालाय बिदि मेगना मानलैयोसो लस जागोन माथो बिदिबा मालाय एरख'खांलै दोद थादोलै एरख'जोब खथ्थारामसै माथो एरख'बासो बे थेफानिफ्राय एरख'नानै जाहोआखै आंखौ बिदिनो जानाया नायाबो गारबावाखै आदा सादा गाहाम जानानै थेफाला मालाय गायनाय नोगोद मोनजायोब्रा नोंसा गायनाय नङाना बियो गाग्रासो नोगोद मोनजायो इसेल'सोमोन आरो ना दखरसेल'सोमोन मानसि थायाना नोगोद मोनजायोमोन जों
नालाय नोंलाय ไข่รัวเลย มันคือขนาดมัน 잠깐만 시나 칸마 올리기 มันคือเดียวชู เร็ว 날라야 날라